से ब्रिज सेनानानि ताबो 5 कोटी लायो निनी 20 मीटर 30 मीटर ब्रिज गाहाम के जदि सेनाना हिंके 5 कोटी लायो ये ओ 5 कोटी बाय सारा त्रिपुरानि लामानो बाहायके सेनाना अमा कुनो दिनो पसिबल नंया जों ज' तोनि बुसकांगोनो रिखावै सामो निनी DWS नि रांखक्स सुनो रोया अथच सुनो कामियाम तो तै करे हिंके एडिसिनो बरफ उल्टा ब्लेम खाइथै जे रुलिंग तो नाइ र त्रिपुरानि इतिहास ताबो हाय इतिहास करिना जे रुलिंग पार्टी विरोधी न एलिगेशन खायो कामियाम तो तै करे लामा करे निनी स्कूल हाया हिंके साखामनि व्यवस्था हाया हिंके रुलिंग पार्टी रो अपोजिशन न सिनि त्रिपुरा मथानो एलिगेशन खायो सारा त्रिपुरावो आसुक गदुमा सरकार चावै फैमनि निरो इतिहास देखना खा जे विरोधी दल नेता ने पार्टी नो विरोधी पार्टी नो जे लामा हाया कारण हाया तै करे स्कूल हाया के एलिगेशन रोमाने किंतु जों ताबाव नगु बीजेपी आईपीएफ तिनि जामानावो जोंनो ताबाव विरोधी दल न एलिगेशन खायो जों अरनो बुसिथाय जों ताबाव बुबाग्रा नेतृत्वे थानसा अंखा खा बाक्सा अंखा खा कलौके जों ताबाव मूवमेंट खायने नि तेंखा ता माने बरफ सुनो ताबाव डिवाइड एंड रूल खायने नि बागै पॉलिसी नाहरखा जे जोंनो तुलुक तुलुक रां रोया ताकलाय निवो बुचनो राज्य सरकार जे गसि मानिसि जों बुसुक रहखा 1135 कोटी डेवलपमेंट फंड नि प्राय 400 कोटी तै बादबाकी सैलारी सिनि एडिसिनि जत कर्मचारी न सैलारी रनानि बागै 482 कोटी रां नांगौ ताकलायनि बोसोराव जोंनो बोसोर रखा 469 करोड़ सि ताक्स गोरा रख चाकरिनि बेतन से स्कुलाव येख गेते 3 मास चाकरि बेतन रनानि बागै ताबो रां करै सिनि एडिसिनि यागो ओ जागा जों डेवलपमेंट नि एडमिनिस्ट्रेटिव कस्ट दंगो सिनि लायबिलिटीज गोबां मा दंगो पेंशनार गोबां मा दंगो बनो जों बार बार छावो बरफ खुंजुकाया दिनै जोंहानि बाङै नोंसिनि त्रिपुरा ताखौ बुकुक सुनो जों सानानि मुसुगु जों तै बुखा क्राके बुसकांगो आगौलायनि नांनाय खाबाक्साके आगौलायनि नांनाय सिनि एम साखा सिनि एमले साखा जों बुबाग्रानि नेतृत्वे सिनि त्रिपुरानि अधिकार जों मानानि फाइटिं थाङै दङ जुदि जों ठीक दंखे ताव अ जागा आं वाना मानिके अमाहायसि नों जतनो साइमानो सिनि एमले साखा पाथांलाल जमातिया तेलेमुरानि इतिहास दङ होनो म इतिहास दङ आगि टीजेसनि नेतृत्वे एडिसी मूवमेंट खायखा आफ्रो ओ एरियानि बरफनो सिगांनि फ्रंट लाइन आव दंबायो टीजेस रो एडिसी मूवमेंट खायो एडिसी तबखा एडिसी सुबासालखा सीपीएम रक्सालखा जे त्रिपुरानि हामफ्राय तांनाय होनो वान संनाय दल लक्सी एडिसी सिमाता लगिया जे हाया आफ्रो जरा एडिसी गठन होते देबो ना रक्त देबो हमै सानाय दल लक्सी आफ्रो नो एडिसी चालक्सी गेबा बाके सिनि त्रिपुरानि बागै हासने बा ताबो गो अमा हाय जदि उनखा के सिनि त्रिपुरानि बागै ज तनिसाय हाया नाय दिनै महाराजानि नेतृत्वे सेंट्रल गवर्नमेंट जदि सिनि त्रिपुरानि अधिकार रखा हिके रमानि या गुलो जदि बुइनि पार्टी फायो अरसालो फायहा बुबाग्रानि पार्टी करिंके आफ्रो त्रिपुरासाराव तै बुथिंजानाय हाकी हानि बाङै जों खा क्राके थानसा न तै बु स्ट्रं खालेनि नांनाय ताबो 2024 फाइमनि जों बिसि गोताम याकाय फाइमनि आरो चावो चाया तांमनि जों जतनि सागो ओंखोना नोंबाय आं कथालाया ओंखोना हाया सालायमनि तंखोना अमा हायरनो जों पगलायवे जतनि हामफ्रायनि बागै ग्रेटर इंटरेस्टनि बागै जों बोसकांगो बुबाग्रानि थानसानि मारिनो तै बुक्राके जों फाइट खायनि नांनाय 2026 डिलिमिटेशन फाइट दंगो सिनि एमएलए रनो सिनि एमडीसी रनो बरो पद्रिको नो निबुसकांगो फाइ एलिगेशन दनाय पत्रिकानि बिसिति सानाय निरो जतो खोनाबाय खोना सिनि विधानसभा अंगवानि सिकांगो हंके तमाहिसा एमडीसी रनो 5 कोटी रवै माने बरो थांना हेफु अमाहायफु गोबांवा तीन बिसिङाव माने तामोसने अविश्वास सृष्टि खायरोखा
জনগণ বাক্সা সিনি এমবিসি নো bisa saliar थांबाय था कारण जोंनो खरसानो अबिसा सृष्टि खायमा खांके बरनि बाङै लाब दङ आबो गो अमहाय सेने बसकांगो सिनि एमएलए रनो मंत्री माना है फु बरके मंत्री सासने निरके आगिने हाय रहि कामियाम तयो साफायने सिनि एमएलए साइ खना रखा सिनि एमबिसि एमएलए रो कुनो दिनो सिनि बोबाग्रानि आदर्श बनि नीतिनो याकारै कुनो जागा थांग्लाक सिनि बोबाग्रा तिप्रासा हामख्रायनि बागै सिनि तिप्रासानि अधिकारनि बागै जे যতদিন মুভমেন্ট খাইतनाय आसुक दिन नो सिनि एमएलए एमबिसि रो संनाय जतनो थांसा ओ जागाव कामियाम तनि लुकुराव गतै गो थांसा ngै मा बासनाय दिनो ओ आम तनि लुकुराव ना अंतै बो कोइनानि मुचुगु ओ जागा एमबिसि करै एमएलए करै हनै दुखता नांगायदि जों फायनाय निरक जोनो साहरदि बो जागा प्रोग्राम अंनि नांनाय बर जागा कक सालायनि नांनाय बमो प्रॉब्लेम तंग जों डिस्कशन खालायनाय जों अरो जत तंनाय फायनाय हासि कुनो बखाता बायदि निरकते बखा क्राके सिफायदि हासि बसकांगोबो निनि मुभमेन्ट नि बागै बैनिसे सिकांनाय आगिनि हाय हनै वानसगै बसकांमा आगावलायनाय दिनै बोबाग्रानो जों नाहरै तमाहाय जों निरावनो अमनि कोइनानि मुसुगो निरावबो दिन बोबाग्रानि लगेवते बक्राके बासलायनायनि बागै इप्रासा अधिकार मुभमेन्ट नि बागै जों ते बखा क्लग लायनाय हाय हनै मावा सलायनाय आंखौ गोबां सालिया सिनो अक्रा रतंगो जतनो हाबाय जतनो खुलुमबाय था बोबाग्रायाव लग दिप्रामा थाय